गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ रायजोनि गोरिब नखरफोरनि थाखाय रायजो सोरखारा मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 10 मे खालि आयुष्मान असम मुख्यमंत्री जन आरोग्य योजनाखौ लन्च खालामबाय। आयुष्मान असम मुख्यमंत्री जन आरोग्य योजनाया मोनसे नखर सावस्रि बीमा बिथांखि, जाय मोनसे बिथांखि जायनि गेजेरजों मोनसे नखरनि गासै सोद्रोमाफ्रानो बिनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। बे बिथांखिनि गेजेरजों मोनफ्रोमबो नखरानो बोसोरफ्रोमबो 5 लाख रांसिमनि केशलेस फाहामथायनि मुलाम्फा मोननो हागोन। आयुष्मान असम मुख्यमंत्री जन आरोग्य योजनाखौ गिबियाव खमैबो 22 लाख बेनिफिसियार नखरफोरनो होग्रोनाय जागोन। बिनि उनाव 32 लाख नखरसिमहालागै होनाय जागोन होननानै मिथिनो मोन्दों। हादरनि मुंदांखा IPL क्रिकेट टीम चेन्नाइ सुपार किंस हानजाया मैदेर जोथोन लागिरि बम्मान आरो बेलेखौ मान होदों। थांनाय 9 मे खालि चेन्नाइ सुपार किंस हानजानि केप्टेन MS धोनीया मैदेर जोथोन लागिरि बम्मान बेली आरो अस्कार देरहासार सावथुन बानायगिरि कार्तिकी गन्सालनो मा चिदम्बरम स्टेडियामाव चेन्नाइ सुपार किंसनि जार्सिखौ अनथोब महरै होदों। लोगोसेनो थांनाय 10 मे खालि चेन्नाइ सुपार किंसआ दिल्ली केपिटेल्सनि हेंथायै गेलेनाय गेलेमुनि सिगाङाव मैदेर जोथोन लागिरिफोर आरो सावथुन बानायगिरिखौ मोनसे जर'खा हाबाफारि खुंफुंनानै मान होनायखौ नुनो मोन्दों। जोबोद गोजोनथाव खौरां। बर' फिसा सानमा ब्रह्मआ हादरनि गोग्गानाय लाबोदों। सानमा ब्रह्मआ रुस हादराव उसु गेलेना मेडेल देरहाना सफैफिनबाय। क'क्राझार हालादर गामिनि थागिबि राकेश ब्रह्मनि फिसाज्ला जाफुंसार उसु गेलेगिरि सानमा ब्रह्मआ राजस्थाननिफ्राय बड'लेण्डनि क'क्राझाराव सफैबाय। मोनफ्रोम गेलेनायाव मेडेल देरहानो हायो सानमा ब्रह्मआ। मेडेल देरहासारनो हानाय सानमा ब्रह्मखौ गावनि जोनोम जायगायाव मोनफैनायाव गाजा गोमजायै बरायदों। मख'नो गोनांदि रासियानि मस्क'आव खुंफुंजानाय उसु स्टार चेम्पियनशिपआव भारतनि जानानै बिथाङा 2 सिलभार मेडेल देरहासारनो हादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। MLA जयन्त बसुमतारीया गावनि बियाब चिरां जिल्ला आसाबानिफ्राय दत'फोरसिम लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। 2022-23 बोसोर गिबि मन्त्रि पाकि पाट निर्माण आसुनिनि गेजेरजों आसाबानिफ्राय दत'फोरसिम रायजो राजाफोरनि हान्था मेला बेफार फालांगिनि सुबिदानि थाखाय बायफ्लेनाय लामाखौ दिनै MLA जयन्त बसुमतारीया बेखेवनानै होयो। बेखेवनाय हाबाफारियाव MLA बिथांजों लोगोसे 14 नं चिरां ब्लक UPPLनि आफादगिरि बिद्दाव मोसाहारि, आरसाबारि PSTCनि मासिगिरि सोद्रोमा आरो गोबां मावथिफोरा बाहागो लाफायो। MLA जयन्त बसुमतारीया फोरमायदों दि आसाम सोरखारा 2 बोसोर जाफुंनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जाबोदों आरो दिनै ड्राग्सनि फालांगि खालामग्रा आरो जाग्राफोरखौ हमनो गोख्रों राहा लागासिनो दङ। गावनि बियाबाव आरोबाव थाइखा जरानिफ्राय बेंटल, काजलगाव, सालाकाटि, निसिमा ओनसोलफ्रावबो बिदि लामा लुफुंनायाबो जागायसिगोन होनना फोरमायबावदों। पाकिस्तान हादराव दुंहाव थासारि। पाकिस्तान हादरनि बारग' गाहाय मन्त्रि इमरान खानखौ हमनायनि उनाव 9 सुबुंनि जिउ खहा जादों। पाकिस्तान हादरनि बारग' गाहाय मन्त्रि इमरान खानखौ माखासे सान सिगां हमदोंमोन। बिनि उनाव पाकिस्तानाव इमरान खाननि मददगिरि आरो सोरखारनि मावफारियाफोरनि गेजेराव दाङाबाजि जादों। बे जाथायाव दासिमाव गासै 9 सुबुंनि जिउ खहा आरो गासै 290निबो बांसिन सुबुंफोरनि जखम जादों होननानै खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि इमरान खाननिफ्राय 1900 मददगिरिफ्रा सोरखारनि गोबां मावख'फोरखौ बुफाय बुसि खालामनानै खहा खालामदों। BPF दोलोखौ गोख्रों खालामनो दानिफ्रायनो BPF दोलोआ खामानि मावगासिनो। बिटिआरनि गाहाय सदस्य क'क्राझार नोगोराव थानाय BPFनि गाहाय मावखुलियाव BPF क'क्राझार जिल्ला कमिटि गरखा सेलनि गोदान मावफुं कमिटिखौ दाफुंनाय जायो। मिरु BPF गरखा सेलनि आफादगिरि नन्दलाल मगननि आफादगिरि मासि सामलायनायाव खुंफुंनाय गरखा सेल दाफुंनाय हाबाफारियाव कमल नेवारखौ क'क्राझार जिल्ला गरखा सेलनि गोदान आफादगिरि लानानै गासै 33 सोद्रोमानि मावफुं कमिटिखौ दाफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो क'क्राझार जिल्ला कमिटि BPFनि आफादगिरि MCLA देरहासार बसुमतारी, MCLA प्रकाश बसुमतारी आरो BPF हानजानि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा। मख'नो गोनांदि क'क्राझार सोहोराव थानाय BPFनि गाहाय मावखुलियाव खुंफुंनाय मेलनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि गोदान दाफुंजानाय खसरासबंसि BPF सेलनि बिबानगिरिफोराबो दिनैनिफ्राय खामानि मावनायनि बिबानखौ रुजुनना लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। फेरगाव महकुमायारि 18थि रंजालि बैसागो फोरबो खुंनाया जोब्बाय। फेरगाव सदर जायगा फेरगाव जौसिन गेलेग्रा फोथाराव 9 आरो 10 मे साननैनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय 18थि फेरगाव महकुमा रंजालि बैसागो फोरबो खुंथाया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। मैया बेलासि समाव गुबुन गुबुन हारिनि
ख्रिस्टि दिन्थिफुंनाय जायो। बे हाबाफारिखौ बेखेवना होयो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बुद्धेश्वर बर'आ। मोनाबिलि हारिमु बिलिफाङाव गागि मेथाइ खनगिरि बिग्राय ब्रह्मजों लोगोसे भेरगावनि निथामनि बर' इलिसा बर' आरो तेजपुरनि बिबि राफामोनहा स्रांजासे रोजाबनानै रंजाहैयो।